रायजो राजा नोंथांमोन 19 नं बिजनि समस्थिया नोंथांमोननि थाखाय मोनसे चेलेन्ज आरो प्रत्याबान जानानै दं आरो जोबोद क्रिटिकेल जाना दं आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बिजेपिआ अरुप कुमार देखौ बिजाथि होनायनि गाहाय आरो गुबै जाहोनानो जादों रायजो राजा नोंथांमोन बिजनि समस्थियाव 66 पइन्ट हिन्दुफोरानो दं माने पार्सेन्टेज हिसाबै 66 पइन्ट हिन्दुआनो बेनि उनाव नोंथांमोना नुबाय मुस्लिमा 38% आरो लोगोसे ख्रिस्टियाना दङ 4 पइन्ट सामथिं थ' बेयाव जोङो मोनथाम रोखोमनि जोङो हारि नुनो मोनदों मोनब्रै रोखोमनि बेंगलि बुंग्रा ओमफ्राय बड' एसामिस आरो लोगोसे मा दं मिया माइन'रिटिफोर दं दा बेयाव ओरैबायदि प्रत्याबान ओरैबायदि चेलेन्ज माने बर'नि भटखौ बोखावनो थाखाय बेयाव माने सानै बर' केन्डिडेट बेयाव होनाय जादों नोंथांमोना इउपिपिएल पार्टिनिफ्राय सासे आरो लोगोसे सासेया जादों निर्दलीय माने सानै जोंहा इउपिपिएलनिफ्राय दङ कमल सिं नार्जारि बिथाङा आरो लोगोसे सासे बर' दंबावो थिग बेबायदिनो बर'नि भटखौ बोखावनायनि मोनसे बियो राजखान्थि मोनसे कनस्पिरेसि माने मोनसे बिराद गिदिर स्ट्रेटेजि आरोना दा बेखौ थारैनो रायजो राजाफ्रा बुजिनांगोन आरो नोंथांमोना मोनथिनो थाखायनो बुजिनो थाखायनो नैबे भिडिअखौ लानानै फैदों आरो टटेल माने भटार्स दंमोनबा बिजनि समस्थियाव 1,82,000 सामथिं दं आरोना थ' बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांजोबबानो नोंथांमोना गासैबो जाहोनखौ बुजिगोन रायजो राजा नोंथांमोन जोङो मोनथिखागौ मानोना जोङो गोबां समनिफ्रायनो जोङो मालाबा माने जोंनि जाय बेक्तिया जोंनि मानसिया जोंनि हारिनि मानसिया केन्डिडेटआ माने देरहानो गोनाङाबो मालाबा जोङो जेनबोनाय बेखौ जोङो नुनो मोनदों मानोना माने बेफोरो मोनसे जारिमिन दं जोंनि गेजेराव थ' बियो मानि थाखाय जायो माने जोंनि गेजेराव जोंनि बबेबा समस्थियाव जुदि बर' केन्डिडेट जुदि सानै थायोब्ला माने बर'नि भटआ माने गावस्रा गावस्रि जायो माने भट बिभाजन होनना बुङो जायखौ भटखौ थुब्ला थुब्लि बोखावनाय मानोना सानै केन्डिडेट जानाय लोगो लोगो बर'फ्रा ओरैबो जासिगोन ओरैबो जासिगोन जायनि जाहोनाव बर'नि भटआ खावनै जाबाय रायजो राजा नोंथांमोन थिग बेबायदिनो बर'नि भटआ खावनै जानाय लोगो लोगो बबेबा गुबुन पार्टिया माने बेयाव देरहानायनि चान्स थायो बेनिखायनो जोंनि नोजोरा मा जानांगौ जोंनि नोजोरा जाय माने बेक्तिया जाय सुबुङा माने हारिनि थाखाय खामानि मावगोन मोजां खामानि मावगोन बै जायखिजाया सासे सायख'नानै बे मानसिखौ दैखांहरनो थाखाय थांखि लानाया मोजां रायजो राजा नोंथांमोन बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों कमल सिं नार्जारि जोंहा इउपिपिएल पार्टिनिफ्राय जोंहा कमल सिं नार्जारि दङ थारैनो बिथांखौ नोंथांमोना सायख'गोन माने बेयाव जेसेबां बर' हारिफोर दं जेसेबां बर' भटार्सफोर दं बिथांमोना बे कमल सिं नार्जारि बिथांखौ नोंथांमोना सायख'गोन अब्ला नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां जागोन जायनि जाहोनाव जोंनि जुदि भटआ जोंनि भटार्सआ जुदि थुब्ला थुब्लि गावोब्ला जाय केन्डिडेटखौ जोङो देरहाजानो बादों जाय बिजाथिखौ जों देरहाजानो बादों बै बिजाथियासो देरहानायनि चान्स थायो रायजो राजा नोंथांमोन मानोना नोंथांमोना बेयाव नुदों अरुप कुमार दे बिथाङा दिनै बिजेपिनि सासे केन्डिडेट आरो बिजनियाव जों नुनो मोनबाय 66 माने 66 जौखोन्दोआनो हिन्दु रायजो राजा नोंथांमोन 66 जौखोन्दोआनो हिन्दु दा बेयाव दङ बेंगलि रायज्लायग्रा दङ एसामिस दङ बर' दङ आरो माइन'रिटिफोर दङ दा जोङो आसा खालामदों जोङो माइन'रिटिनि भटखौ जोङो मोनगोन जोंनि इउपिपिएल पार्टियानो मोनगोन बेखौ जों आसा खालामदों आरो लोगोसे बाखि एसामिसफोराथ' बर'नो होनाय नङा आरो लोगोसे जोंहा कच राजबंसिफोर दं बे कच राजबंसिफ्राबो बर' केन्डिडेटनो होनाय नङा रायजो राजा नोंथांमोन दा बिनिखायनो जाहाथे जोंनि भटआ बेबायदि माने खावनै खावथाम जायालासिनो मोनसेयाव गथा जानानै बर' केन्डिडेटखौ नोंथांमोना दैथायहरनो हायो मानोना बिजनि समस्थियाबो जेनेरेलब्लाबो बे माने बर'फोरनिनो मोनसे बिखात जायगा आरोना बियो जोंनिनो जायगा आरो बेयाव
समष्टि हिसाबै मानोना जोंनिनो माखासे बेयाव माने बिहोमा दङ, कन्ट्रिबिउसन दङ। थ' बेयाव जोङो नोजोर होयोब्ला सासे जोंनि बर' केन्डिडेटखौ जोङो दैखांनानै हरनाया नोंथांमोननि जोबोद गिदिर बिबान दं होननानै सानो रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जाय BJP-निफ्राय उरुप कुमार दे बिथाङा दिनै बर' रावजोंबो रायलायनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना साननो नाङा जे बर' रायलायब्लानो, गामसा गानब्लानो, आर'नाइ लाब्लानो माने बिथांनो भट होगोन, नोंथांमोना बेबायदि साननो नाङा। मानोना जाय समाव बर' हारिनि माखासे अलखद, माखासे चेलेन्ज आरो प्रत्याबान फैगोन, बै समाव बिथांमोना बर'नि जानानै माब्लाबा गसंनाय नङा। आरो जुदि गावनि बर'खौ दैखांहरालासिनो गुबुन हारिखौ, गुबुन जाथिखौ नोंथांमोना दैखांहरोब्ला बेयाव नोंथांमोना गावनि आथिङाव गावनि आखाइजों रुवाखौ दाननानै लानाय बायदि जागोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बेनिखायनो जोंनि जिथुनाखि भट, बर'नि भट, बियो जाहाथे माने खावनै खावथाम जायालासिनो मोनसेयाव जानानै सासे केन्डिडेटखौ जाहाथे नोंथांमोना सायख'गोन, बे नोंथांमोननि थाखायनो ओनसोलनि जौगानायनि थाखाय सासे बर' केन्डिडेट गावनि बिमानि रावजों गावनि साननाय हनायफोरखौ फोरमायनानै नोंथांमोननि ओनसोलनि जौगानायफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन। थ' बे मोनसे मोजां सुबिदा। थ' जाहाथे नोंथांमोननि सिमां, नोंथांमोननि जि आसा मिजिं, बे मिजिंफ्रा जाहाथे फेलें जाया, जायखौ नोंथांमोना हास्थायाखैमोन बै मानसिया जाहाथे देरहानाङा। दा बेखौ नोजोर होनानै नोंथांमोननि सेराव नैबे भिडिअखौ लाबोबाय। 20 नं जे बिजनि समष्टि, बियो जोबोद क्रिटिकेल जानानै दं। दा माने ओरैबायदि माने राजनितिया, माने पलिटिक्सआ मोनसे जुलाफि बायदि रायजो राजा नोंथांमोन। राजखान्थिया ओरैबायदि हेब्रे देब्रे, माने मेराय खननाय। दा बेयाव जाय मानसिया मोजाङै बिजिरनानै नायगोन, बै मानसियासो माने हमनो हागोन। मानोना बबेबा केन्डिडेटखौ देरहाहोनो थाखाय गोबां जे सायो माने रायजो राजा नोंथांमोन। मोनसे समष्टियाव 4-5 केन्डिडेट होनायनि खार'ना बेनो, माने जायखौ माने रायजो राजाफ्रा हास्थायाखै, बै बिजाथिखौ माने देरहाहोनांगौब्ला बेखौ माने बेयाव कंग्रेसनिबो थागोन। मेन गाहाय जाहोना बेनो, बे जायगायाव सानै बर' होनायनि गुबै खार'नानो बेनो जादों रायजो राजा नोंथांमोन। माने जाय बिजाथिखौ बिजनि हालामाव बर' रायजो राजाफ्रा हास्थाया, माने गुबुन जाथिया जोंनाव माने MLA दाजाथों, माने बिथांमोना हास्थाया, नोंथांमोना जायखौ हास्थाया बेखौ माने देरहाहोनो थाखायनो सानै बर' केन्डिडेट होनाय जादों। आरो बिथिं थाबाय नब सरनिया, आरो लोगोसे कंग्रेसनि थाबाय, आरो लोगोसे मथा मथि 4-5 केन्डिडेट जाना दं। थ' बेयाव जोबोद क्रिटिकेल। आरो बर'आ माने खौसे जायाब्ला थारैनो नोंथांमोना माबा मोनसे बिराद गिदिर माबा मोनसे खहा जानो थांगासिनो दं। जायनि जाहोनाव नोंथांमोना खौसे जानांगोन। खौसे जायाब्ला दा खावलायबाय बे समाव जाहाथे खौसे जायो, खौसेयाव थायो। माने खौसे जाब्लासो जों देरहागोन। दा खौसे जायाब्ला जोङो थैगोन होननाय मोनसे बाथ्रा दं। थ' बेनो जोंनि हारियाव खौसे गैयैखायनो मालायनि माने आथिं सुग्रा, मालायनि खिथु उनाव थाग्राखायनो जोंनि मानसिफोरा माने उन्नत जाया आरोना। ओमफ्राय साननाय हनाय बुजिनायफ्रा एसे खम। माने एसे एनै मोनजाब्लानो बिराद माने दम जायो, दादागिरि जायो। माने गावखौनो माने बयनिख्रुइ देरसिन बेबायदि साननानै लाग्रा जोंनि गेजेराव दं आरोना। थ' बेनिखायनो खावलायबाय जाहाथे खौसे जानानै नोंथांमोननि हास्थायनाय, नोंथांमोननि लुबैनाय बिजाथिखौ नोंथांमोना जाहाथे सायख'गोन, गोसो गोथारै सायख'गोन, गोसो गोथारै सासे बर' MLA नोंथांमोना नोंथांमोननि बिजनियाव बानायगोन। बेयो जागोन मानब गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय UPPL नि
बिजाथि कमल सिंह नार्जारिखौ नोंथांमोना जेरैखि जाया MLA बानायगोन आरो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै बिथांखौ देरहाहोगोन। जय जाथों।